खुलुमबाय गासैखौबो बड'प्रेस चेनेलाव बरायबाय। दिनैनि गिबि रादाब। राहुल गान्धीया संसदाव बाहागो लानायनि गुन गैया। बिजेपिनि माहारियाफोरा नेहाथारिफोरा बे बाथ्राखौ बुंदों। चन्द्रायान-3आ बुहुम आरो अखाफोरनि समायना सावगारिफोर दिन्थाय हरदों। बर' सावथुन मुलुगनि महरगिरि प्रनजित नार्जारी थाख्लायखौ जिनाहारिनि अजदआव पुलिसआ खाबाय। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिया 6थि सेमिस्टार आनजादनि फिथाइ फोसावैखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आबसुआ। मणिपुराव कुकि हारिनि थैनायफोरखौ फबनायनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव। लोकसभायाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि बिबुंथि होबाय थानाय समावनो बेरेखा दोलोआ सदन नागारदों होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि डिजिपिआ उदांस्रि साननि रैखाथि राहा लानायनि सावरायनो जथुम खुंदों। धुबुरी जिल्लायाव गंब्रै आयेन बेरेखा दंफां मिलखौ जब्द खालामदों होनना खौरां मोननाय जादों। फैगौ 3 आगस्टआव तामुलपुर जिल्ला फरायसा आफादा जर'खा बराय हाबाफारि खुंगोन। आसाम राइफलआ आल्फा आइनि सोद्रोमा हमदों होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझाराव सानै सिख्लाजों देहायारि सोमोन्दो लाखिनायनि अजदआव सानै दायनिगिरि मन्जित आली आरो साकु शेखखौ पुलिसआ नागिरगासिनो दं। दिल्लीयाव लाल किल्ला राजघाटनि खाथि खालायाव धारा 144 खौ सोलिहोनाय जाबाय। अनिल आम्बानी कम्पानिया रिलायन्स पावारनि मुलाम्फाया दावख्लायदों होनना खौरां मोननाय जादों। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दिनैनि गिबि रादाबा बेसेनोसै। गोजोन्थों।